हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ फिन बरायनाय बावहरनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो, बेनिफ्राय लाइक शेयार खालामना होलांदो दे नोंथांमोना बयबो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दा नोंथांमोननि सिगाङावहाय दोंसे खन्थाइ आवरायना दिन्थिनो सानदों आरोना। मा खालामगोन मा मागोन होननानै नोंथांमोनजों आङो दोंसे खन्थाइ आवरायनानै बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो, ओमफ्राय आंनि खन्थाइ आवरायनायखौ नोंथांमोना खोनासंलांदो माबायदि जायो। आवरायनोसै दे आङो खन्थाइखौ। खन्थाइनि मुङानो जाबाय मोनाबिलि। मोनाबिलि आय' सिखोला मोनाबिलि, रावबो मिथिया जोंल' मिथिलायगौ, जोंदि सानैजों जादों सिरि सिरि जुलि। सोनाब जिंनि नख्राङाव फैयो नोङो सोदोब मोनथाव, बिरहोनानै रैसुमै बाराव रेसम जोमैनि दखना फाइलि। जारौ मोखाङाव जिनिर नांदों हनै मानिबा गोसोम साया, बेथ' नोंनि हसारनाय खानायनि गेलेनायबोल' जेबो नङा। आयना बादि सम सम दै बिखाव, मा नायदों ओइ गोजोंमुआव? सोर गाहोखौ सिन्दुरनि फोथाखौ आजोलि नोंनि बिखा सायाव? नोंजों आंजों दै जिङाव बिदिनो अजाय नुजायलायगोरा, सिखिरि मानसिनि मेगन सेरावल' जों सानैजों एरा एरा। हाबाब सना नोंखौ आं जिउनि सा होननानै सानो जुलि, नोंनि खुगायाव खोनाबाय आं गोसो थोनायनि मुंसे मुलि। जोब्बाय। स' लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया माबायदि जाखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो माबायदि जादों आंनि खन्थाइ आवरायनाया। रोंबाबो रोङाबाबो आं नोंथांमोनजों आवरायनानै खन्थाइखौ आवरायनानैहाय शेयार खालामबाय आरोना। जेबो हामा कमेन्ट हरनाङा दे नोंथांमोना। आङो रोंबाबो रोङाबाबो गाव जि बाहाय रोङो बेखौनो नोंथांमोनजों आवरायनानैहाय शेयार खालामबाय आरोना। मा खालामगोन मा मागोन मोननानै आं नोंथांमोनजों खन्थाइखौनो आवरायनानै आङो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै खालामबाय आङो। स' आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बेबायदिनो नायलांबाय था, आरो आं बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। स' नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय।